खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बर' बिजोंखौ नासयनायनि सायाव आसाम सरकारनि हेंथायै बर' थुनलाइ आफादनि गोख्रों राव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया बुंदों दि आसाम सरकारा बर' बिजोंखौ मा खालामनो नागिरदों लाख लाख बर' लाइमोनफोरा बिटिआरनि बायजोआवबो सोलोंथाइ लागासिनो दं आसाम सरकारनि लेंगुवेज पलिसिया गिनो गोनां होनना बाथ्रा बुंदों बिथां नीलकान्त गयारिया नंगौ बिथां नीलकान्त गयारिया आसाम सरकारनि बर' बिजोंखौ नासयनायनि हेंथायै खौरां बिलनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारिया बुंथिदों दि आसाम सरकारखौ जों सोंखारिनो लुबैयाखै नाथाय बिथांमोनखौ जों गोसोखांहोनांगोन जे बिथांमोननि खामानि मावनाया बर' बिजोंखौ मा खालामनो नागिरदों बेखौ जों बिथांमोननो मिथिहोनांगोन होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारिया आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि रायजोनि बेंगिरिनि गेजेरजों बिथांमोना बर' बिजोङा बिटिआरआवल' थागोन होनना अर्डार दैथायहरदों जुदि बर' बिजोङा बिटिआरआवल' थायोब्ला बिटिआरनि बायजोआव सोलोंथाइ लाहोनाय बर' लाइमोनफोरनि थासारिया मा जागोन मानोना बर'फोरा बिटिआरआवल' गैया लाख लाख बर' लाइमोनफोरा दिनै बिटिआरनि बायजोआवबो सोलोंथाइ लागासिनो दङ बेखौ नुनानैनो जों दिनै आसाम सरकारनि लेंगुवेज पलिसिखौ गिनो ओंखारदों होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारिया बिनि अनगायैबो बिथां नीलकान्त गयारिया खौरां बिलनि गेजेरजों मा गोख्रों बाथ्रा बुंथिखो फै जों आबुङै मिथिना लानि बहाय लोगो मोनदों आरो बे साना जोंनि मोनसे गोनांथार सान आरो बेनो जाहैबाय 18 मे आरो बे 18 मेआवनो जोंनि बर' थुनलाइ आफादा 1963 मायथाइयाव आसामनि एबा आसाम सरकारनिफ्राय जोङो माने बर' बिजोंजों फोरोंनो हानायनि बे गनायथिखौ जों मोनदोंमोन दिनै बे रावा गोबां जौगाबाय जों बयबो मिथिगौ जे बियो थाखो 1निफ्राय थाखो 12सिम जों दिनै फोरोंनो हायो बेखौ जोङो दिनै सोलोंथाइ लानो हादों आरो गंब्रै इउनिभारसिटियाव दिनै बियो मोनसे बिफान हिसाबै गनायजादों दिल्लीयावबो दिनै दिल्ली इउनिभारसिटियाव बियो मोनसे आयदा महरै फोरोंजानो थांगासिनो दङ बिनि खामानिया जाबाय थादों दिनै बर' रावा भारत संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव आरो बेजों लोगोसेनो भारत संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव हिसाबै बे बर' रावाबो दिनै भारतनिनो मोनसे राव दिनै जोंहा साहित्य एकाडेमि गोबां बान्था मोननो हाबाय आरो बेखौ जों मोननो हादों जोंनि राव थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि सिनायथिखौ लानानै आरो बेखायनो जों गोग्गानाय मोनो दा बाथ्राया फैदों मा दिनैनि दिनाव आसाम सरकारा जोङो बिथांमोनखौ सोंखारिनो लुबैयाखै जों सोंखारियाखै नाथाय बिथांमोनखौ जों गोसोखांहोनांगोन जे बिथांमोननि मावनाय दांनाया दिनै बर' रावखौ बर' बिजोंखौ मा खालामनो नागिरदों बेखौ जों बिथांमोननो मिथिहोनांगोन आरो जों बिथांमोनाव जोङो सोंनांगोन बिथांमोना दाख्लैबावै मोनसे आसामनि मानिजाथाव माने रायजो बेंगिरि बिथांनि गेजेरजों मोनसे अर्डार बिथांमोना इसु खालामदों आरो बे अर्डारनि गेजेरजों बिथांमोना बुंनो नागिरदों जे बर' रावा बर' बिजोङा माने बिटिआरआवल' थागोन अब्ला जोंनाव सोंनाय फैदों दायो जे बर' राव बिजोङा जुदि बिटिआरआवल' थायोब्ला बर'फ्राथ' बिटिआरआवल' गैया जोंहाथ' लाख लाख बर' फिसाफ्रा दिनै बिटिआरनि बाहेरायावबो सोलोंथाइ लागासिनो दङ बिटिआरनि बाहेरायावबो दिनै जोंहा बर' राव बुंग्रा दङ बिसोरनि अबस्थाया मा जागोन हाजार हाजार दिनै जोंनि बर' फरायसाफ्रा सोलोंथाइ लागासिनो दङ बिसोरनि अबस्थाया मा जागोन आरो बेखौ नुनानैनो जों दिनै गिनाय मोनदों जे आसाम सरकारनि जि पलिसि बे लेंगुवेज पलिसिया जोंनि थाखाय गिनो गोनां आरो बिथांमोना बेखौ जोंनाव सोङालासिनो हारसिं लादों बेखौ जों दिनै बुंनो लुबैदों दिनै बिथांमोना माखासे अर्डार बिथांमोना इसु खालामदों जाय अर्डारनि गेजेरजों जों बेखौ दिनै गिनाय मोनदों बिसोर मा खालामनो नागिरदों बिथांमोना मा खालामनो नागिरदों जोङो गिनाय मोनदों सरकारनि खामानिखौ बेवहाय मोनसे लिरनाय दङ बेयाव मोनसे लिरदों बिथांमोना सोर लिरदों सोरनि अर्डाराव फैदों आं बेखौ बुङा बे समाव
बिथांमोना नुबानो मिथिखागोन the proficiency will be ascertained throughout Assam for Assamese language. However, in BTR and Bodo dominated area, faculty may be chosen by the individual college if the proficiency is confirmed for Bodo language instead of Assamese, as the same is also an associate language of the state. For Borak Valley, the proficiency will be tested in Bengali language, also as Bengali is the predominant language in the Barak Valley. Last time, the sentence bitamuna bahayabodeng, खूब interestingly, however, Assamese will be tested throughout the state. माने बिथांमोना बुंनो नागिरदों जे बिटिआरआव बर' बाहायजागोन, बराक भेलियाव बेंगलि बाहायजागोन, नाथाय आरो लास्टआव बुंबावदों नङा, नाथाय गासैयावबो एसामिसआनो बाहायजागोन। दाख्लै बावै जि गाव पन्चायतनि बिसायख'थि जालांबाय, बेनि गासैबो डकुमेन्ट्सफ्रा प्रिजाइडिं अफिसार्स डायरी इनक्लुडिं बेखौ बिथांमोना मा खालामदों असमिया रावजों साफायजोबदों, जायनि थाखाय जोंनि बर' बिजोंजों फरायनाय गथ'फ्रा बिराद जाल्लायाव गोलैदों, इंराजि बिजोंजों फरायनानै जायफ्रानोखि साख्रि मावदों बिराद जाल्लायाव गोलैदों आरो बिथांमोनखौ मिनिदों जे नोङो आसामाव असमिया रोङाब्लालाय मा खामानि मावनो। बे जोंनि थाखाय जोबोद साननो गोनां। दिनैनि दिनाव जुदि जोङो रायजोपालनि अर्डारखौ लानानै जुदि बिटिआरआवबो जुदि जों बुङोबा जे बिटिआरनि गासैबो अर्डारफ्रा बर'आव खारनांगौ, बर'जों जानांगौ होनब्ला गाबोननो जोंनि गेजेराव मोनसे केअसनि मोनसे थासारि फैगोन। जों बेखौ लुबैयाखै। जों लुबैदों आगोलाव जेरैमोन बिदिनो थाफिनथों। जोङो असमियाबो सोलोंगोन, जों बर'आ बर' सोलोंगोन। बिटिआरआवल' माने बर'आ मोनथारनांगौ होननाय बाथ्रा गैया, बिटिआरनि बाहेरायाव माने असमियाल' मोननांगौ होननाय बाथ्रा गैया। आगोलनि जे मोनसे मोजां थासारि बेखौ लाबोफिन सरकारा। आरो माबा मोनसे इसेबां गिदिर डिसिसन लानायनि सिगाङाव मानो हारसिङै खामानि मावदों, मानो साननानै मावदों। दिनै जोङो बेखायनो बेखौ भेहेमेन्टलि अपोज खालामदों। आसामनि रायजो बेंगिरिया जि मोनसे अर्डार इस्यु खालामदों बेखौ बर' थुनलाइ आफादा जोङो भेहेमेन्टलि जों बेखौ अपोज खालामदों आरो बेखौ उथायनांगौ होननानै बर' थुनलाइ आफादा दिनै जों दाबि खालामदों। दिनैनि बे गोथार सानाव, बे 18 मे सानाव बे सानखौ फालिनायजों लोगोसे जाहाथे सरकारा सांग्रां जायो। आरो मोनसे खोथाखौ जों दिनै बुंगोन, बर' थुनलाइ आफादा दिनैनि बे गोथार सानाव, बे 18 मे सानाव बे सानखौ फालिनायजों लोगोसे जाहाथे सरकारा सांग्रां जायो। आरो मोनसे खोथाखौ जों दिनै बुंगोन, बर' थुनलाइ आफादा जोङो कमप्रमाइज खालामा। जोङो नायथ'दोंमोन गेजेराव, जिहेतु पाकिस्तानजों आरो भारतजों जि मोनसे थासारि फैदों बेखायनो जों सिरि थादों। नाथाय जोङो दिनै सरकारनो बे बाथ्राखौ गोसोखांहोबाय, जों दिनै मिथिहोबाय जे सरकारनि, आसाम सरकारनि बे एक पक्ष जि मोनसे डिसिसन, बे डिसिसना मोजां जायाखै, बिथांमोना बेखौ उथायनांगौ। नोंथांमोना मोननैसो बाथ्राखौ आरो मिथिबावगोन जे 4 लेंगुवेज फर्मुलानि बाथ्रा बिथांमोना बुंदों, बेखौबो जों मानिया। जुडिशियेल सार्भिसाव इन्टारभिउ लायो, बेवहाय मा खालामो जे बेयो बर' होननानै मिथिनाय लोगो लोगो बेखौ असमिया लिरनो होयो। असमिया लिरनो हायाबाथाय बे केन्सेल जाबाय। इंलिश मिडियाम गथ', बर' मिडियामनि गथ'आ बोरैहाय लिरनो हागोन असमियाखौ? बे जोबोद मोनसे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। बेखायनो दिनै स्पष्ट बाथ्रा, सरकारा बे बेलायाव सानफिननांगौ। सरकारनि जि खामानि दामानि गासैबो हारिखौ लानानै मावनांगौ। सरकारा गावनि जि राजधर्म बेखौ पालन खालामाखै। जों नुनायाव बिथांमोना सोरबा जातीयताबादी हान्जानि एजेन्टखौसो बिथांमोना मावनो थाखाय आवगायबोदों। बे दुखु गोनां खोथा। बेखौ बर' थुनलाइ आफादल' नङा, जों गासैबो बेखौ बुंनांगौ। आसाम सरकारनि बे जि मोनसे पलिसि, बे पलिसिया जोबोद दुखु गोनां बाथ्रा। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नाय जे बर' बिजोंनि जेब्लानाखि फरायसालिखौ जोङो बुङो जे प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बिटिआरनि एकर्डनि गेजेरजों। बिटिआरनि सिङावथ' ओरैबायदि जाहैबाय जे बर'जों लोगोसे एसामिसआबो थांफागोन। आसाम सरकारा बिनाय मथे जि मोनसे बाजेट एप्लिकेसन बेखौबो होबाय जोङो। जेब्लानाखि बाजेट एप्लिकेसनखौ नुबाय जे more than 200 crore
आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया बागदावखांबाय इसे बुरजा फैसा बोरै होनो व्हेरेस बे मेटारखौ इडुकेसन मिनिस्टारा जों मिथिनायाव CM नो खोन्थायाखै दाथ' बाजेटआबो जोबलांबाय आसाम एसेम्ब्लियाव बाजेटआ जलांबाय BTCL आवबो बाजेटआ जलांबाय जों मानसिफ्रा आसा खालामनानै दङ जे फरायसालिखौ लागोन होननानै खिन्थु आसाम सरकारनि जि बे मटिभा 6.3 खौ मावनायाव गैया जों बेखौ नुनो मोनदों बेखायनो खावलायगोन बे बेलायाव जे बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों दिनै स्पष्ट भाबै सरकारखौ बुंदों जे बिथांमोननि जि माखासे नीति बिथांमोना जि पलिसि लादों बे पलिसिखौ बिथांमोना उइथ्र खालामनांगौ नङाबा जोंनि गेजेराव गोरोन्थि साननाय फैगोन बिटिआरनि बाहेराव माने बर'आ गैया होननाय बायदि बिथांमोना खालामनो नागिरदों माने बर'फ्रा BTCनि सिङावल' दङ बिटिआरनि सिङावल' दङ बर'फ्रा बेनि बाहेरायाव गैया बे जोबोद दुखु गोनां बयनिसिमबो साबायखर बावदों आरो दिनैनि बे गोथार 18 मे बे 18 मेनि नोंथांमोन बयनोबो साबायखर बावहरनानै जोंनि बे प्रेस मिटखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों